खुलुमबाय स्टुडियोआव दं आं खिनिखां ब्रह्म बे समाव नोंथांमोननि गेजेराव आधार कार्डनि गेदेर खौरां लानानै फैदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव सरकारा लानानै फैदों आधार कार्डनि गेदेर खौरां फै जों नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि डिसप्लेनि गेजेरजों फोरमायलांनि मोनसे गोनांथार खौरां आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब नोंथाङा दासिमबो आधार कार्ड आपडेट खालामनानै लायाखै नामा नंगौ नोंथांनि आखायाव माखासे सानल' दंसै आधार कार्ड आपडेट खालामनायनि सम सिमाया Uidai आधार कार्ड आपडेट खालामनायनि समखौ 14 डिसेम्बर 2024 मायथाइसिम फोसावनानै होदों बेनिखायनो सम थानायावनो नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामनानै ला नंगौ बे समाव आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब फोसावदों Uidai थांनाय गोबाव समफोरनिफ्रायनो माखासे आधार कार्डखौल' आपडेट खालामनो बिथोन होबोबाय थादोंमोन नाथाय आथिखालाव गासैबो रोखोमनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो फोसावना होदों Uidai जुदि नोंथाङा दासिमबो आधार आपडेट खालामाखै अब्ला सम थानायावनो आधार आपडेट खालामनानै ला Uidai आधार आपडेट खालामनायनि सम सिमाखौ फैगौ 14 डिसेम्बरसिम होदों लोगोसे नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ उन्दै बैसोआव बानायदों आरो नोंथांनि गथ'आ बे समाव 15 बोसोर आबुं जाबाय अब्ला नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ फिन खेब गोदानै आपडेट खालाम आरो नोंथाङा 10 बोसोर सिगाङावनो आधार कार्डखौ बानायदोंब्ला फिन आपडेट खालामनानै लानांगोन जुदि नोंथाङा सम थानायावनो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाया अब्ला सरकारनि हाबाफ्राव नोंथांनि आधार कार्डआ जेबो गुन थानाय नङा लोगोसे नोंथाङा बे आधार कार्डखौ गोरलैयैनो नोंथांनि मबाइल फनावनो बानायना लानो हागोन myaadhar.uidai.gov.in आव थांनानै नोंथाङा गोरलैयैनो आधार आपडेट खालामना लानो हागोन बेनिखायनो सम थानायावनो नोंथाङा नोंथांनि आधार आपडेटखौ खालामना ला खुलुमबाय स्टुडियोआव दं आं खिनिखां ब्रह्म बे समाव नोंथांमोननि गेजेराव आधार कार्डनि गेदेर खौरां लानानै फैदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव सरकारा लानानै फैदों आधार कार्डनि गेदेर खौरां फै जों नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि डिसप्लेनि गेजेरजों फोरमायलांनि मोनसे गोनांथार खौरां आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब नोंथाङा दासिमबो आधार कार्ड आपडेट खालामनानै लायाखै नामा नंगौ नोंथांनि आखायाव माखासे सानल' दंसै आधार कार्ड आपडेट खालामनायनि सम सिमाया Uidai आधार कार्ड आपडेट खालामनायनि समखौ 14 डिसेम्बर 2024 मायथाइसिम फोसावनानै होदों बेनिखायनो सम थानायावनो नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामनानै ला नंगौ बे समाव आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब फोसावदों Uidai थांनाय गोबाव समफोरनिफ्रायनो माखासे आधार कार्डखौल' आपडेट खालामनो बिथोन होबोबाय थादोंमोन नाथाय आथिखालाव गासैबो रोखोमनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो फोसावना होदों Uidai जुदि नोंथाङा दासिमबो आधार आपडेट खालामाखै अब्ला सम थानायावनो आधार आपडेट खालामनानै ला Uidai आधार आपडेट खालामनायनि सम सिमाखौ फैगौ 14 डिसेम्बरसिम होदों लोगोसे नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ उन्दै बैसोआव बानायदों आरो नोंथांनि गथ'आ बे समाव 15 बोसोर आबुं जाबाय अब्ला नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ फिन खेब गोदानै आपडेट खालाम आरो नोंथाङा 10 बोसोर सिगाङावनो आधार कार्डखौ बानायदोंब्ला फिन आपडेट खालामनानै लानांगोन जुदि नोंथाङा सम थानायावनो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाया अब्ला सरकारनि हाबाफ्राव नोंथांनि आधार कार्डआ जेबो गुन थानाय नङा लोगोसे नोंथाङा बे आधार कार्डखौ गोरलैयैनो नोंथांनि मबाइल फनावनो बानायना लानो हागोन myaadhar.uidai.gov.in आव थांनानै नोंथाङा गोरलैयैनो आधार आपडेट खालामना लानो हागोन बेनिखायनो सम थानायावनो नोंथाङा नोंथांनि आधार आपडेटखौ खालामना ला